माने बिब'फोरा रिल्स बानायग्रा ओमफ्रायहाय बिनानावा जोंनिया बिब'फोरनो मा रेडि खालामना दोनदों ने ओमफ्राय बेखिनिया थोआ जोंनो जों लाइन थांबावनोसै आरोना दायो सनायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय लाइन थांनि जों दा नारें नै काला नामक होबाय दिनै जाहैबाय देनाय इफोरखौ बोस्रांनायनिबो जेबो टाइम गैया जोंनाव माने जानो लुगैनो हाला आरोना ओरैबायदि नै जाथारनोसै नामा जाथारथारनोसै जाखानोसै जाखांबाय हा ओमफ्राय जोङो दायो रिल्स खालामना फैबाय आरोना गगा मोनना जों माजों माथोफोरानो जालायलांला जों रियेलाव बिदि साफा जानायमोनब्ला Смотрю. ओमफ्राय जोङो दायो मा जानो नागिरदों खोन्थालाय जोङो दायो नारें जुमब्रा जानो नागिरदों आरोना गगा रुंनायनि रिल्स बानायखांनानै ओंखारबोबाय जोङो लेमनो गगा रुंगायनो आंहा गगासो जायो है रुङोसो आंनिया गोखै जाना होबा कृष्णा लायबाय नै इथिंजाय सासे खालामगासिनोआनो आरोना बोरैबा मेंग्ल'ग्ल'सो मोनसेयानो थांसै अनसुलि बिनानाव माने बिब'फोरा रिल्स बानायग्रा ओमफ्रायहाय बिनानावा जोंनिया बिब'फोरनो मा रेडि खालामना दोनदों ने ओमफ्राय बेखिनिया थोआ जोंनो जों थांबावनोसै आरोना दायो सनायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय लाइन थांनि जों दा नारें हाग्रा गाबोन जालायगोन लिभ फैना जालायनांगोन थाइसुरिखा देहान बिदि ना खर'आव थाब फोनांनाङा आरो फिथाइ गैला लागाव थाइसे गोलैबाय जोङो दायो लानानै फैबाय आरोना हैनो सासे लादों सानै ओमफ्राय आं सनाखौ हाला खुनसै खुदोब्रा मा मिन्नायो बाम्बुलानि खोमायानो सना गाननो हायालै आंनियानो गाइस ओमफ्राय नैयाव आङो लाबाय सामब्राम गुफुर दुन्दिया ओमफ्रायहाय फानलौ आरोना देनोसै खटं जानो लुगैजोबबाय आं दे माबार मासे दैले बिसोरो साथाम गोलायानो दाखालागै जाया भगबान बिदि जायो नामा सोरखौनाय बलेन ओमफ्राय जों बेवहाय काला नामा होगोन आरोना अयथासार लिरदोंबाला इसोर गोखा जाहोजोबसिगोन ओमफ्राय मा इसे ओमफ्राय काला नामक दोनग्रायाबो माबासोबाव मा होनो आमुलकुल नङाना इयो आमुलनिसोबाव मोदोम जोबखायो काला नामकआ बेथो माबायावथ' अयथासार गोथाव जायो मा होनो गाज्रि रोसियाव नै काला नामक होबाय दिनै जाहैबाय देनाय ओमफ्राय दायो साखिनोसै दे माबा माबि जावगासिनोहाय आंखो मेगन जाबोबाय आइखौलाय खनथाम जानानै मन' ओमफ्राय आसि बिमा खनसेदो मेजेरदों खनसेयावनो जाखायो आंहा मेजेरखायो गासिबो थसिगोनलै बे मेजेरदो इयो मेजेरनायखौ आं पात्ता मोनासै इखौ जाफिननोसै बरिया माबा टेस्टि मबाइलाव नुखागोन ओमफ्राय इफोरखौ बोस्रांनायनिबो जेबो टाइम गैया जोंनाव माने जानो लुगैनो हाला आरोना ओरैबायदि नै जाथारनोसै नामा आं फसायनायखौसो लांबाय दे आंहा दुन्दिया फरा फसायलायदोंमोन
आं बेखौनो नुना फोथायदों आलु साबो जानांला थांनांला नों न'आव थांनाङा कैसा लगा खा के नामा बहुत ही अच्छा बहुत ही मजेदार दे नोंबो होनदो टेस्टी थांबाय बान्दार मा सुपार नामा आबै बोरै खेबगोन नोंखौलाय आंलाय दालाय माबायदि मोनजाखो जाम्बा दाजाय नामा खोरोमदेरोम गोथाव मोनगोन ना मोनाखै आबोखौनो आथिङाव नांगोन दा जागोन अब्बा थाइसेया हामा मोनसै होनबाय दे ओमफ्राय कृष्णायाबो होनदो माबायदि मोनखो मोजां जादों आं लेमनायखाय गाव लेमनायखायसो मोजां जादों नो मालाय बा ओमफ्राय सासेया होनदो माने थाइसेया मेजेर नायदोंमोन थाइब्रैयाव थाइसेल'बो हरदों मा दरद थाया आंखौलाय Ada. लुबैनानै मोजां जादों दाखालि नोंसो खिफियो लेथ्राबाथा साबास हा जाखांबाय हा आरो रायलाय फैसिनो ayo sorry sorry em cho nó gục cái Adam dậy sát cái mà này mobile lá ta hay lắm bà bây giờ sợ phải không ai ai sợ cô gaya birat मोजां जासिगोन बांसिन जाया हामोसो मोजां जायो खारजि जाबासो हामोहाय आंना मानसिखौ मा लावगि लावगि माबा लान्थ'नानै खुगाखौ अहेसो दानखोनाय नै ओमफ्राय आंखौ ना गिदिर सानदों ओमफ्राय जों सानैजों जमा दं ओमफ्रायहाय रिल्स लाया बिदिथ' जानो हाखाया स' बेखायनो जोङो नारें जाखाना जिरायनाय टाइमावबो मोनसे रिल्स लाबाय आरोना स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अननानै सोरबाफोर गोदानब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच बाय बाय